मानिजाथाव निउस 24 बड'लेण्ड बुब्लि SMS निउसनि लोगोसेनो दुलाराय बर' रायजो राजा आइ आफादनिसिम मोनसे भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै हारिमुआरि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा रोंजों बर'नि न'खराव जोङो फैदों। बिनि थांखियानो जाबाय बिथाङा गोबां समनिफ्राय गोबां साननिफ्राय बिथाङा बेरामाव गोलैनानै दङ। बिथाङा दा एमब्रेनो हाया, बेबायदिनो थाबायनो हाया, मेगन खाना जानानै थादों। बिथाङा बेबायदि जानायखौ जोङो बारा बावाखै, दाखालि बावैसो जोङो बे रादाबखौ खोनानो मोन्दोंमोन। बिनि लोगो लोगो बिथांनि डाटाखौ जों लादोंमोन। दा बिथाङा सासे उन्दैनिफ्रायनो मोदोमाव गोसोआव दुंब्रुद जानानै बिथाङा बर' हारिमुखौ सिबिनो बिथाङा ओंखारबोदोंमोन। बिथाङा ओरैबायदि सासे सुबुं गावनि जे संसार जानाय हाबा हुखाखौनो गारनानै हाबा हुखा जायालासेनो बिथाङा बर'नि असे हारिमु बे खेराइ होननाय जायो, बे खेराइ मोसानायखौनो बिथाङा उन्दै समनिफ्रायनो गामि गामि थांनानै बिथाङा खेराइ फोरोंहैदोंमोन। बे खेराइनि मास्टार हिसाबै बिथाङा बयजोंबो बर' सुबुंफोरजों बिथाङा मिथिजादोंमोन। नाथाय आथिखालाव दानि बायदि प्रिन्ट मिडिया बा सफ्ट मिडिया बेबायदिनो मिडियाफोराव बिथाङा फोसावजायाखै। बेखायनो बिथाङा बेफोरबायदिनि फोसावजानायनिफ्रायनो आन्दोआव दङ। नाथाय दिनै नोंथांमोना जि बिथांनि सोमोन्दै फोसावना फैबाय, बिनि थाखायनो फिन खनसेबाव नोंथांमोन प्रिन्ट मिडिया सफ्ट मिडियामोनखौ रादाब होगिरिमोनखौ जोङो हाजासे जोंनि आफादनिफ्राय बावनाय थाबाय। लोगोसेनो आङो बिथाङा जि बेरामाव गोलैना दङ गोबां समनिफ्रायनो बिथाङा जौगाथाय फाहामथायनि जि राहा होनांगौमोन, बे राहा लानांगौमोन। न'खरनि हालोदनि थाखायनो बे राहाखौ लानायनिफ्राय आनज्रायना दङ। बेखायनो नैबे बुब्लियाव आङो आंनि जि आफाद दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय आङो दानि BTR सरकार आरो लोगोसेनो नैबे हारिमु बिफाननि EM भेरगाव BFनि MCLA मानिजाथाव दावबायसा बर'निसिम आङो आंनि गोरबो गोसोनिफ्राय मोनसे आपिल, बे आपिलानो जाबाय बिथां रोंजों बर'नि गोजौ फाहामथायनि थाखाय जाहाथे बिथांनो राङारि मददनि लोगोसेनो गोजौ थाखोनि फाहामथायनि जि राहा लानांगौ, बे राहाखौ थाबैनो लानांगौ। दा बेनि थाखायनो बे आपिलखौ जोङो हारिमु आफादनिफ्राय जोङो आपिल खालामबाय। लोगोसेनो आपिल खालामबावनो नागिरदों BTRनि चिफ मानिजाथाव प्रमद बर' बिथांखौबो आपिल खालामनो नागिरो। बिथांबायदि गेदेमा सुबुं सासेखौ बिथांनि न'खराव फैनानै सुलाद लाफैयो आरो बिथांनि जि जौगा थाखोनि फाहामथायनि राहा लानायनि बेब'स्था खालामफायो। बिनि थाखाय आपिल थाबाय। लोगोसेनो बिथांमोननि अनगायैबो गोसो गुदुं सुबुंफोराबो बिथांनो राङारि अनसुंथाइ होनो हायो, जायनि थाखाय बिथाङा गोजौ थाखोनि फाहामथायखौ लानो हायो। बिनि थाखायनो जोङो आफादनि जानानै फिन आर'ज गाबबावबाय बयनिसिमबो। लोगोसे जोङो जोंनि भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जेबो होनो हायाखै। नाथाय जोङो गोसो मोदोमजों जोङो मोनसे मानलाय बिथांनो दिनै बावनो फैदो। बिथांखौ बिथांनि न'खरावनो फैनानै जोङो बावफाबाय दानि बावैसो सिगाङाव। बेजों लोगोसे आङो आपिल खालामबावनो ओंखारो दि हारिमु सिबिसुला सुबुंफोरा बे मोनसे अलखदाव गोलैयो, जाय अलखदनि थाखायनो जेबो गुबुन राहाखौनो मोना जायो। बेखायनो आङो आथिखालनि BTR चिफ बिथां मानिजाथाव प्रमद बर'खौ आं आपिल खालामनो नागिरो, जाहाथे बिथांबायदि
हारिमु सिबिसुला हारिमुआव मोजोमनाय सुबुंफोरनो जाहाथे बोसोरफ्रोमबो राङारि मददखौ होयो आरो लोगोसेनो मोनसे LIC होनो हायो खोब खमावब्लाबो 50 लाखनिफ्राय 1 कोटि बेबायदिनो LIC होनायखौ जों लुबैदों आरो बिनि अनगायैबो बिथांमोननो होजायो पेन्सन बायदि बे अनसुंथाइफोरखौ होजायो बेफोरबायदि होयोब्ला फेहेरो जाय फेहेरनाय गोसोदो ग्रेटार बर' हारिमुखौ दैदेनलांनो बिथांमोना खाबु मोनो जोबथायाव आङो बिथां रोंजों बर'नि जे देहाया थाबैनो मोजाङै जायो बेखायनो इसोरनि सेराव आङो आरज गाबनानै बिथांनिसिम फिन साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BDes, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.